Hello लोगोफोर आङो फिथा सावगासिनो 12टा बाजियाव उथिनानै Hi hello फिथा सावदों आं गाइस फिथा खबरा मोजां एसे रायलायहरदो आंदोब्रा लोगोफोर दा आं नोङो फिथाखौनो आं मादि होगोन दा खाथियाव थानायबाथ' होगौमोन गुदुं थुङा गलायदो ओमफ्राय आङो मैगं बानायना लादो गाइस अलकबि खारै संगोन आं दालिजों रावबोआनो गैया माथो लाइभआव मथो आरो दा 12:10 जाबाय मालाय जायै लोङै उन्दुजोब्बाय खोमा मानसिफ्रा आंहा दासो फिथा सावना जागासिनो 12:10 जानोसै कमेन्ट खालामा मानो गाइस मालै नायबायल' थानाङाब्रा रायज्लायहर आंदों एसे मा खालामदों मा मादों जाबायना लोंबायना मिनिबायसो आंखो जायाखै नामा आंना लाइभ फैनाया मिनिबाय आंखौ बरिं मोनसोदोलै गाइस माने मा खालामगोन मा मागोन जादों ओंखायनो आङो
लाइभखौनो होनानै थाबाय थानोसै माने सोरबा कमेन्ट हरबाथाय आं सिदा रायलायबाय थानो हागोन ना ओंखायनो आरोना बेयो माइब्रा गोसोमनि फिथा आरोना गाइसमोन औ नंगौथ' आरो नंगौथ' आरो होनलायाथ' माबाया दावस्रि देलाया अमा राजानि सासेल'सै माथो थांजोब्बाय कमेन्टबो खालामा आंखो ओंखाम सङाखै नामा नो आङो संथ'वाखै ओंखामखौ दायो जाखागोन आङो माने फिथा जाग्रोदो आङो जानो लुगैनायखाय मैगं हानानै दोनदो दालिजों अलकबि खारै संगोन आरो दा आङो ओंखाम संथ'आ आं ओंखाम उखैयाखै माने थाब जायालै आङो माने ओंखामखौ जानानै जोबलायलांबाय आंना फिथाया हारसिंथ' आरो हारसिं जायाबा सोरथो जानांगौ आं हारसिं दं नालाय ओंखायनो एसेल' सावनानै जादो आङो जोबनोसैनो आंना नै फिथाया जागासिनो जोब्बाय ओमफ्राय एसेल'सैसो ओमफ्राय बे एसे गैलाबो बुरजा बानायाखै आरोना आङो हारसिंजों जाबाय थागोन आं आब'आ मैया फैदोंमोन ओमफ्राय थांफिनदो गाबोन फैगोन आब'आ आब'आ मैया फैदोंमोन हाबा जानो ओमफ्राय थांफिनदो मोनायावनो ओमफ्राय गाबोन फैफिनगोन समनिया सेकेन्ड मंगलबाराव बाथौ फुजा दंना प्रग्राम दङ माने गाबोन फैगोन आब'आ yes भिडिअ हगारबाय आं लोगोफोर गोदान नायद' हाबानि लोगोफोर माने फोरानो गैया दस' सानैल'सो दङ सोरबा नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो शेयार खालामना हो आं बुंबाय थानो बायो होमबाबो खालामना हो रुको जरा सबर करो फिथाखौ थिखोनो आङो
मा बुंखो आंनि नों आगै गामिया मामोन आंना रङिया खातालपारा होनो आरोना ओमफ्राय लिरनायाव सिराखुन्दि लिरो ओमफ्राय ओरैनो खातालपारा होनबा बयबो सिनायो आरोना गाइस माने खातालपारा होनबा सिनायो ओमफ्राय टाउना रङिया गोलैबाय औ सिनायो नामा जोंनि गामिखौ खातालपारा रङिया थांफेरदोंना थांफेराखै थाङाखैनो थांबानो जाबाय मालाबा रङियाव जोंना दख'ना मोजां मोनो जिफोरखौ खम खमावनो मोनो मा होनखो मालाबा थांगोन र' थांबानो जाबाय माथो रावबोनो फैयाखैलै आंजों रायलायनो बादो खोमा मानसिफ्रा अनलाइनानो गैया खोमा मानसिफ्रा रिंकु चेनेलालाय बहानिबा आदा नों बहानि आङो माने लाइफआव इदि रायलायनोनो रोङा बकिबाय थानोबो रोङा आङो ओंखायनो मानसिफोरा फैयाखै खोमा आंहा फिथा उन्दैया बेयाव दंबावोसो गाइस
माने आं एसेल' बानायग्रोदो औ आङो गुवाहाटिनि आगोलनो गुवाहाटियावनो खाना न'आ ना माबाफोर खामो माबाफोर मावनो थायो गुवाहाटियाव न'आ आतसा हेल' फ्रेन्ड्स अमिक ब्रां चेनेल टिभिनो हेल' हाय अरिजिनाल गुवाहाटि आतसा आं गरायसराव थायो आरोना लोगोफोर माने आङो इयाव कलेजाव फरायोना ओंखायनो थांलाय फैलाय एसे खस्थ' जायो ओंखायनो आङो रुम लानानै थादों ओमफ्राय आं थानो बासोयो गाइस न'आवसो थांनो लुगैबाय थायो ओमफ्राय न'आव थांबाथाय ओमफ्राय फैनो बासोयो आङो ओंखायनो न'आवहाय दा बरिंनो फिथा सावना जागासिनो हारसिंनो कमेन्ट खालामहर जल्दि लोगोफोर कमेन्ट नों माने बर'ना हाखा जाखो ना मा जाखो नों बावनो माबा आं बुजियासै मा नों बावनो गुदुं गाइस दुङावलायदो कमेन्ट खालामहरलाय लोगोफोर साब्रै नायबाय दङ सोरबा कमेन्ट खालाम आंखौ नों बावनो माने माबा दि प्रेजेन्ट मा जाखो होनदों जेबो जायाखै आं फिथा जादों मा जाखो फिथा जादो फिथा कलेजाव फरायो कलेजाव फरायो कलेजाव कुछ नांदिंना
ना क्या क्या लिख रहे हो? मुझे समझ में नहीं आ रहा है। ये कुछ नांगडिंग नावना ना क्या कौन सा भाषा है ये? बोडो है या कुछ और है? मुझे समझ में नहीं आ रहा है। Oh, nering ko deh. Oh, मिनिथाव खोनायोलै नोंनि रायलायनायखौ औ इदिनो आं इदिनो रायलायो आरो ओमफ्राय मादिथो रायलायनांगौ फुफे फे मिनिथाव माबायदि मिनिथाव खोनायो जेनेबा माबायदि खोनायो आंनि रायलायनायखौ रायज्लायनायखौ माबायदि खोनायोबा माने जोंनि गामियाव जेनेबा हमना ला आरो गलफ्रा रायलायनाय मानसि फैयोबा ओमफ्राय न क'क्राझार साइडनि मानसि फैयोबा जोंनि रायज्लायनायखौ खोनाबाथाय बिसोरो मिनिसै आरोना नंगौ दा न'दों आगर सदों आं गरे सल' दोङा दा आंनि रुमाव दङ ओमफ्राय आं हारसिङैनो दङ दा फिथाइ जागासिनो ओंखायनो बरिं मोनोना बरिं मोननायखाय लाइफआव फैदो आरोना ओमफ्राय लाइफ फैबाथाय खाफा खानै इसानो कमेन्ट खालामोना दा जेरै नोंसोर खालामगासिनो ओमफ्राय नोंसोर कमेन्ट खालामबाथाय इसानो रायलायनो बाय टाइमा माबा थाङो आरोना टाइम स्पेन्ड आंनि रायलायनायखौनो मिनिथावसो खोनायोनोलै गैला औ आंना फिथाइया मोनजोब्बाय जाजोब्बाय सावनाया ओमफ्राय आं दायो मैगं दालि सुना लायनि अलकबिजों खारै जागोन आं बेसे सेमिस्टार मोनखो आङो सेकेन्ड एबार सेकेन्ड सेमिस्टार जाफ्लांबाय थाबायलै माबा फिथाखौ दि प्रेजेन्ट सेंग्राना सिख्लाना आदाना आबौना गुमै होमबासो आं नोंखौ मोनसे सोमोन्दो लानो हागोन न' आदा आब' आगै बिनानाव होनलायनाय माने एनि टाइम आंनो फाल्थुनो थांबाय थायो गाइस ओंखायनो मानसिया एख' सिरियास नङा नायखायनो इसारै इदि खावलाया मोजांथारलै नोंना खावलाया माने आंनिया ओंखारजोब्बाय आंना सिगांनो दिसोमोन मादिमोन नैबे खावलाया गैयामोन आरोना दा हमफाव ओंखारजोब्बाय नैया माने आङो लुद्रुगि जादों गाइस मोजांथार नङा आङो लेथ्रासो नुयो आङो आंनि सिगांनि फट'खौ नायबाथाय आङो जि बोरैबा मोनो इउ आर जकिं गार्ल औ आं जोबोद फाल्थु ओमफ्राय मार फानिसानो आं फाल्थु जात पात बुङै बुङै फाल्थु खालामबाय थायो आं लोगोफोर मोजां बायदि मावजि बायदि मावजि बायदिनो बिदा जागोन आंखौ अके आदा अके दा आं नोंखौ आदा होनसिगोन आंखौ बिनानाव होनबानो जाबाय आंखौ मोजाङैनो आगै होनना लिंबानो आं जोबोद मोजां मोनो आरोना गाइस माने आदा ओमफ्राय आदाया बहानि बायदि प्रेजेन्ट आदाया बहानि ओमफ्राय लाइफआवबो लाइक हरजायो नामा मानो हराखै आंनो
paksa kami. देखो फिथा हो गया मेरा आंबो आदा जागोन औ आदाखौनो होनगासिनो आं नोंखौ दहायनिफ्राय ओमफ्राय नै आंनि फिथायाबा एसेल' आरोना ओमफ्राय नोंसिनियाव गुदुं गुदुं बोरैबा मोनलायदों गुदुं पुता तेरा तेरा है चलो चलते हैं अभी हम दाली धोने के लिए चावल धोने के लिए ओंखाम जाला आरो आङो ओंखाम जागोन ओंखाम दा आङो संहोलांसै माने माइरं दालिफोरखौ सुनानै लानोसै ओमफ्राय आङो दा संनानै दालि जाथ'आ दायोसो जागोन फिथा जानानैनो फिथा जानानैथ' उदैयानोथ' बुंबाय ओमफ्राय आं ओंखाम जागोन जाला जादों होमबाबो जानांगोन नङाबा दा आंखौ नोंबौआ जारि हरगोन ओंखाम जायाबा ओंखाम जायाबा रायजायो आङो ओंखायनो ओंखाम जानांगोन एक गिलास में ही हो जाता है इसके बाद दाली गाइस दाली बेयावनो सुनोसैलां फिथा खालामनायावनो जेबो नहय एख' नहय फिथा जानानै होनदों आंखौ फिथा जानानै ओंखाम जाला आरो होनदों ओंखाम तुम्हारे लिए सोर रायगोन जोंहा आब'आ माने आंखौ ओंखाम जायाबाथाय आंना माने इसादै माबा माबि जालु जाला खालामबाय थाना उदै सायो बिखा सायो ओमफ्राय बेफोरखौ बुंनानै लाबाथाय आङो रायजानोसै आरो ओइ मिमिखौ जा कुरकुरि जा होननानै आंखौ इसानो ओमफ्राय मिमि बेमार माबा बेमार होनना बुङो आरोना आंखौ ओंखायनो ओंखामखौ जायो आं दा फिथा जानानै दा बिखायासो सागोन खोमा आब'आ गुदुं आब'आ रायगोन आंखौ ओमफ्राय आइयाबो रायगोन आरोना ओंखाम जायाबा दालि जाबाय आंबो दालिखौ सुजाया ओमफ्राय अलकबि आइया हरदोंमोन दाखालि खारै जागोन आं खारै जोबोद मोजां मोनो सबाइ खारै अनला खारै दालि खारै लाइ लाफा खारै मार मोजां मोनो आं तो चलो गाइस थौ डालते हैं नोंथांमोनाबो थौ पारदो आंदो आंहा दरजाया गोराथार सेन्देलखौ गाननानै आं ओंखाम जागोन नै आं सुनो लादो बेखौ मोदोम सोबाय सोरहाबा माबा बेदर संबाय खोमा मोदोम सोदो बेयाव थाथ'दो गाइस आङो दालिखौ सुनानै लाना फैनि आरोना
Iya. Kopi dari kamu kamu. Sudah lagi karena. Nahan itu nahan. Kami ya mah ada lekar benar. Kuna dari nahan. Oh, ada lekar. Kad di kau. Ini ada lekar di. Dari kad di benar. Dari Israel itu kita lo kan na kisto. Itu na. Oh, hai kon na nakaya gitu. Ada yang mah dali pula dali di sana di. Dari itu kalau ya kita orang kopi tinggal kita bagi di kopi kan mau sih itu. Mereka ini nak benar. Karena jago karena kad di. Oh, Laila satu. Oh. Nak tahu banyak. Wah, halo, halo ya punya batun lobi. Oh. Alu bot alu pitika. Hmm. Oh, nunggu wareng oंखाम जाया जां निखाय रायजागोन आरो ओंखाम जाया खायनो रायजागोन जाया खायनोथ' रायजायो आयौ बाला थांजोब्बाय नामालै मानसिफ्रा माथो कमेन्ट गैला गरमासे आयौ बाला खारै nih guys खारै खारै होना एसे रहायना लाबाथाय जाबायनो आरो खारै ओंख्रिया बागै ओंख्रि सं आंबो दुगैहैनोसै औ दे आदा दे होमब्ला औ बाय बाय ayo रावबो गैला सोर रायलायबावगोन आंजोंलाय रावबो कमेन्ट खालामग्रा गैला माथो फिथाखौनो जाबाय थानोसै आंहा होमबालाय हारसिंनो
Komen kalamor guys, komen. Ang ji harsingni tabai tanangobaथ' boring जालाङो रावबो गैला सोलायलायबावगोन आं सोलाय. Oh my god. गुस्थिखौनो हरना लाबाय. मानो कमेन्ट खालामाखैलै लोगोफोर कमेन्ट खालामहरना प्लिज. आंहासो दालि खारै संगासिनो नै गाइसमोन. दालिजों अलकबि खारै. मोदोमबायनो. मेरे सवालों रावबो गैला दस' लाइभआवलाय. बिदिबा आंलाय हारसिं बोरै थाबाय थानांगौ जाखोब्रा. आं ओंखामखौनो उखैला मा जाखो फिथा जासिना लानानै ओंखामखौनो उखैला आं. हेलौ लोगोफोर नोंथांमोना माने आंनि लाइफआव दासिमबो फैनानै आं कमेन्ट खालामहराखै प्लिज कमेन्ट खालामहर. आं हारसिं दङ हारसिंनो बरिं मोनसोदों आं मा खालामगोन मा मागोन जादों ओरैनो. Comment. Ow! नाखियावलायबाय आंना. नाखिबाया गबाय थायो आंखौ साला. हो गया. दालि खामबाय गाइस खामबाय आंहा लाइफआव थायो. शेष. हो गया रे हो गया. पानी डालो पानी. लाइफआव थाबाय थानानै आंनासो दालियानो खामलांबाय गाइस. मानसि रायलायनो नेनानो. Tum tek.
सिङाव दालि रावबो गैयालै लाइफआव आंबो थानो बाबाय गाइस माने रावबो गैयाबा थानो बोरैबा मोनोना सोरजों रायलायगोन आंलाय रावबोआनो गैला ओंखायनो थांसै आरो आंहा भिडिअफोरखौ नायनानै थानोसै बाय बाय मा जाखोब्रा दे होमबालाय थांसै आङो गाइस